खारनानै बिराद मोजां मोनदों 2 घन्टासो खारदोंमोन बिदिनो आसाम पुलिस जानो सानदोंमोन मोजां नांदों खारनानै गावनि जिखिनि एनारजि बेखिनिखौ खारनानै मोजां नांदों खारनायाव 7:49 40 एसेबां लादोंमोन बे हामना लासै 50 जादों उदालगुरि टंला बिनि सायाव मोजांसिन मोनदों आरो माबायाव रिटेनाव नाम फैनो हागोन बायदि आसा थाबाय आरो 1 घन्टा 40 मिनिट्स लादों माने फार्स्ट टाइम एबार आं गहपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट आं सनापुर गामिनि बारा दिन जायाखै खुब बेसे मास मोनथामसो जाबाय आरो प्रिपेयार खालामबाय थानाया এতিয়া মই প্ৰথমবাৰ দিছোঁ ন তো 1 ঘণ্টা 40 মিনিট লাগিছে তো আগত মানে অকণমান সুবিধা হ'ব বুলি মানে ভাবিছোঁ আৰু মই আসাম পুলিচত যিহেতু অনলাইন কৰিছোঁ তো অকণমান হ'লেও সুবিধা হ'ব মানে যেতিয়া আপুনি ভালদৰে মানে প্ৰিপেৰেশ্যন কৰিব তেতিয়া আপুনি নিশ্চয় সফল হ'ব পাৰিব মই ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা আহিছোঁ খৈৰাবাৰী फरेस्टारनि खारनायनि बागै आं बेखौनो बुंनो सानोदि फुङाव आं जेनेबा खारनो बायसा जानायाव आं हाया बायसा मोन्दोंमोन एबा 26 किल'मिटारखौ आङो गोसोआव हाया बायसा मोन्दोंमोन दा ओमफ्राय खारनायनि गेजेरजों हादो आरो टाइमखौ लादो 1 घन्टा 50 मिनिट 39 सेकेन्ड बेखिनियाव आं 26 किल'मिटार एबा 26 किल'मिटारखौ आं बेखिनियाव फोजोबनो हादो बे खारनायनि सिगांथ' आङो जोबोद प्रेक्टिस खालामदो बिदिनो लामायावबो लोगोफोरदो ओमफ्राय बिदिनो फिल्डआवबो गोबां खस्थ' खालामनांदो प्रेक्टिस खालामनायाथ' सिगां बोसोरनिफ्रायनो खालामनाय जाखादो फरेस्टनि थाखाय नङा आरो जेनेबा बेलेग डिफेन्सनि बा बिदिनो आं जिखुनु खारनो मोजां मोननो थाखाय खारो आरो बाहागो लायो लिरनायथिं मादि फैसै नायनोसै नाजानायखिनिखौ लिरगोन हानाय बेसां खालामगोन आङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट रौता एरियानि बर' बाजार एरियानि सिङाव थानाय धुपगुरि अनिदल गामिनिफ्राय फैदों